लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय आसा खालामो गासैबो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाबाय बोरमा बेदरजों आलुजों ओंख्रि संनो नागिरदों आरोना आङो बेखौनो एसे नोंथांमोननिसिमबो शेयार खालामनोसै होननानै सानबाय थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर आं भिडिअखौ जागायलांबाय थानोसै बेनिफ्राय जाय आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो आरो जाय आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामखानाय बिसिनिसिमबो थेंक इउ स माच थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर नै बोरमा बेदरखौहाय एव सुनानै लाबाय बेनिफ्राय नै आलुआ दायो आं बोरमा बेदरखौ लगायनानै लानोसै आरो बानलु संख्रि हालदै मस्ला बेफोरखौ लगायजोबनानै लानोसै बोरमा बेदरखौ लगायखांबाय आरोना आं मस्लाफोरखौ बेनिफ्राय आलुखौबो लगायफाबाय बेनिफ्राय नै थाव होबाय आरो आं कुकारावसो संगोन माने बोरमा बेदरखौ कुकारावहाय रुयोबासो एसे गुरै जायो नालाय ना बयबो मिन्थिखायो कुकारावनो रुनोसै आरो ओमफ्राय नै दालि ओंख्रियाबो मोनहांबाय आंनिया गोदौगासिनो दङ ओंख्रि संनो नागिरनाया लाइनाबो थांनानै होबाय आरो नै आंनिया माबा दिनै हरनि भिडिअसो नालाय बेनिखायनो माने लाइन थांना होनानै खोमसि जाबाय एसे खोमसि नुसिगोन एसे आखाइ फारसेजों मबाइल लानानै फारसेथिंजाय माबाने एरनाया नै माबा कुकारा माबाबाय थादों आरोना गिदिंलांबाय थायो नै खस्थ' जाथारदों माम जानोसै मामि र' जाबाय दालि जों जाग्रोनो हासिगोन दे सना नै दै होनो जाबाय आरोना आंनि बोरमा बेदर संनाया दै होनोसै आङो बेयावनो दै होनानै कुकारावनो माने आङो गाबहोगोन आरो मोनजासे बेनिफ्राय दाहाय माने दै होखांनानै कुकार माबाखांनानै आरो एसे माने गोदौ होबावगोन आङो दायो खोबना दोननोसै बोरमा बेदर संनाया कुकारा गाबबाय आरो आंना नै हुइसेल होबाय नै कुकारखौ खुलिबाय आरोना इनिफ्राय दायो दसे संबावनोसै आरो एसे होबावनोसै नै दै एसे राननो नांबावगौ एसे खोबना दोननि आंनि बोरमा बेदर ओंख्रि संनाया नै मोनबाय लोगोफोर मोदोमलायबाय आरोना मस्ला होनाया माबायदि जाखोथाय जानायबासो मिन्थिसिगोन दाहाय जानायना नायनोसै आरो ओंखाम जानोसै आरोना दायो नै ओंखामखौ खुरना लाजोबबाय आंबो जानोसै मा बेदरमोन बोरमा बेदरखौनो आरो बावलायबाय हायना लानोसै नै बेखौ प्लेटाव एसे बारा बुरजा नङा आरोना बोरमा बेदरा एसेल' 200 थाखानिल' बारा बुरजा बायाखै साथामल' नालाय जाग्रायाबो बेनिखायनो माने बुरजा बायाखै आरो एसेयानो थैयो जानायदो बाबु जानायनोसै दानिया नै बोरमा बेदरखौनो माबायदि जादों जानायग्रोनोसै आरोना जानायलाय बाबु बायदि गोथाव संख्रि नाङाखै नंदों आंनिबाबो गोथाव मोजां नांलायदों
गोथाव जादों बोरमा बेदरा ओमफ्राय बानलु संख्रि ज्रोम बिदिनो गोथाव जादों आरो मोजां मोनजादोंना बाबु बिराद गोबाव जाखाबायमोन बोरमा बेदर जानो मोनिया बिराद जानो लुबैना दंमोन ओंखायनो गोथाव मोनदों खोमा आंलाय ओंखाम जाखांबाय आरोना लोगोफोर ओंखाम जाखांनानै नै मोखां इरि सुखांबाय आरो दायो बेनिफ्राय रानियाबो उन्दुबाय हरबो जाबाय बेनिफ्राय बोरमा बेदरजों जाखाबाय आरोना थिगसे दिनै अफार जालायलायबाय ओंखामखौ बांद्राय जाफ्लांलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय